So खुलुमबाय, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर दिनै जों सावरायगोन जों बेसेबां घन्टा फरायनांगौ. So स्टुडेन्ट्सफोरनि गोसोआव गले गले कुइसन जाखांनाय मोनसे कुइसना जाबाय सानसेयाव बेसेबां घन्टा फरायब्ला आनजादआव मोजां रिजाल्ट खालामनो हागोन. बे कुइसननि थोंजों एन्सार होनायाथ' एक्जेक्ट एन्सार होनायाथ' हार्ड बा गोब्राब, बाट नाथाय जों मोननैसो बाथ्रा सावरायगोन. बे सावरायनायनि गेजेरजों नोंथाङा मिथिनो मोनगोन. स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै. स' लोगोफोर बा भिउवार्सफोर, जों मोजां रिजाल्ट होनब्ला गोबांआ बायदि बिबुंथि होयो. खायफानि थाखाय थामथि थाखोआव पास खालामनो हाब्लानो मोजां रिजाल्ट, नाथाय खायफानि थाखाय नैथि थाखोआव पास खालामनो हाब्लानो मोजां रिजाल्ट नङा. बिसोरो माबा मोनसे आयदायाव आरोबाव माने मोजां मार्क्स आसा खालामदोंमोन. जोङो एसे सिगाङावसो आं बुंबोबाय दि गोबां मार्क्स मोननांगौब्ला साबजेक्ट्सनि 70% सोलाय जिथु 80% फरायनो सानो, देन अब्ला नोंनो बांसिन सम नांगोन. अदेबानि गोसोआव ला दि बे उफ्रा समखिनियाव फरायनायनि थाखाय नों आनजादाव बांसिन नम्बर मोनगोन बा मार्क्स मोनगोन. आनजादाव बा एग्जामाव मोनसे आयदायाव मोजां मार्क्स मोननांगौब्ला नों बे साबजेक्टखौ मोजाङै बुजि मोननांगोन आरो बेनि अनगायैबो एग्जामनि सानखालि गासै बाथ्राखौनो गोसोआव खोख्लैनो हानांगोन. आरो बे मोननैबो फुरा आलादा आलादा बाथ्रा. स' बेनि सोमोन्दै बुजि मोननायनि पार्सेन्टेज आरो गोसोखांनायनि टाइम माबाखौ जों सिगाङावनो सावरायबोबाय. थांखांनाय भिडिअखौ नायनो हागोन, बे होखांबाय आङो बेखौ. स' बेनि सोमोन्दै मोजाङै बुजि मोनब्लानो एग्जामाव मोजां मार्क्स मोनगोन. बा बेनि सोमोन्दै मोजाङै बुजि मोनबानो मार्क्स मोनाबो जानो हागौ. अके, स' एग्जामनि सानखालि कुइसननि एन्सार लिरनाय टाइमाव गोनां माने जाय इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ गोसोआव खोलैनो हानांगोन. अके, स' बेनि थाखाय नोंनि गोसोखांथि सम बा रिभाइस टाइमखौ दिहुनना लानानैबो नांगौ बायदि गोबां बार रिभाइस खालामनो गोनां जानो हागौ. अब्लासो एग्जामनि सानखालि गोनां जाय इम्पर्टेन्ट बाथ्राफोरा गोसोआव खोख्लैगोन. बेनिखायनो मोनसे साबजेक्टआव एग्जामनि थाखाय प्रिपारेसन जानो फार्स्टआवनो बेखौ बुजिनांग्रोगोन आरो बेनि उनाव टाइम टेबोल बादि बुक्सखौ बे साबजेक्टखौ रिभाइस खालामनांगोन. स' गाइस, दिनै फोजोबथ'बाय. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. अन्नानै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय, टेक केयार, खुलुमबाय.